हेलो फ्रेंड्स फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम बहरनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय माखासे निउस आपडेट लाना फैफिनलायबाय। जुदि नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, मानोना जोंनि चेनेला दासिम 20K सौहैथारसिगोन। गिबियावनो दङ भारताव चाइना एप्स बन्द, नाथाय चाइना एप्स बन्दब्लाबो खालामब्लाबो भारतनि गेलेनायाव थागोन स्पन्सर हिसाबै चाइनानि मोनसे कम्पानि। चाइनानि भिभ' कम्पानिया भारतारि खेला IPLनि गाहाय स्पन्सर हिसाबै थागोन। नैथियाव दङ क'क्राझारनि कुसुगावआव 7.65 mm पिस्तल बोखांदों। मोनसे स्रोत सुलुंनि बिथांजों संदाननानै क'क्राझार जिल्लानि कुसुगाव पुलिस थानानि सिङाव थानाय राइड नम्बर 4 निफ्राय थांनाय रबिबारनि मोनाबिलि 5:30 रिंगासोआव कुसुगाव पुलिस थानानि बिबानगिरिफोरा 7.65 mm पिस्तल बोखांनो हायो। कुसुगाव पुलिस थानानि OC आनन्द राभा आरो बिथांनि टीमनि गोख्रों सिग्रोमनायाव गंसे 7.65 mm पिस्तल, गंसे मेगजिन आरो 3 राउन्ड गोथां गुलिबो बोखांनो हायो होनना पुलिसनि सुलुङाव फोरमायदों आरो जाथायनि सायाव गोख्रोङै संदानगासिनो दङ होननानै क'क्राझार जिल्ला पुलिस बिबानगिरि राकेश रसना बुंबावो। थामथियाव दङ कर्नाटकनि CM BS येदियुराप्पानि सोलेराव COVID-19 मोननाय जादोंमोन आरो बेबायदिनो बिथांनि फिसाजो आरो 6 स्टाफार्सनावबो कर'ना पजिटिभ मोननाय जादों। ब्रैथियाव दङ गुवाहाटीनिफ्राय नर्थ गुवाहाटीसिम थांनाय फेरि जाहाज बा फेरि ना मा होनो, जाहाज फेरिया गुबुन गुबुन नामाथाय, फेरिखौ माने एलाउ होबाय मैयानिफ्राय थांनो थाखाय, माने बन्द दंमोन दैबानानि गोबां जानायनि थाखाय आरो लकडाउननि थाखाय बन्द जाना दंमोन, नाथाय मैयानिफ्राय बेखौ खुलिनानै होबाय। बाथियाव दङ तेजपुरनि स्टुडेन्टफोरा माने दंफाङाव राखिखादों, मानोना जों दंफांखौ प्रटेक्ट खालामनांगौ, रैखाथि होनांगौ। दंफां गैयाब्ला माने रानस्राव जागोन हाफोरा, थांना थानो गोब्राब जागोन सुबुं माहारिया, बेनिखायनो जों दंफांफोरखौबो प्रटेक्ट खालामनांगौ। दथियाव दङ गाबोननिफ्राय जिम खुलिसिगोन, 5 मान्थनि उनाव गाबोननिफ्राय जिम खुलिसिगोन। कर'ना भाइरासनि थाखाय बन्द जाना दंमोन जिमफोरा, नाथाय 5 दाननि उनाव गाबोननिफ्राय खुलिसिगोन। स्निथियाव दङ बङाइगावनि डिस्ट्रिक्ट सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस, बिथांनाबो कर'ना पजिटिभ मोननाय जादों समबारै। दाइनथियाव दङ मैया गासै 4 सुबुं आसामाव कर'ना भाइरासनि गाग्लोबनायजों मैया 4 सुबुंनि जिउ खहा जायो। बे 4 सुबुंनि मुंफोरा जादों सुब्रत पात्र 40 बोसोर बैसोनि कामरुपनिफ्राय, हारेन महन्त 65 बोसोर बैसोनि शिबसागरनिफ्राय आरो सुकेन्द्र कुमार तान्ति 53 बोसोर बैसोनि तिनिसुकियानिफ्राय आरो मदन दुत्तआ जाबाय 80 बोसोर बैसोनि डिब्रुगड़निफ्राय। बेनि उनाव दङ मैया गासै एक्टिभ मोनदों 2371, गोबां मोननाय जादों मैया एक्टिभखौ। आरो बेनिनो मादाव कामरुप मेट्र'आव 414, डिब्रुगड़आव 282, नगावआव 256, कामरुप रुरेलाव 192 आरो मैया हगारना होनाय जादों गासै 1044 आरो टटेल केसेसखौ नायोब्ला 45275, हगारना होनाय जाबाय 33,428 आरो एक्टिभ दङ 11,735, थैनाया 109सिम बांबाय आरो माइग्रेट दं 3। थ' दिनै जुदि भिडिअखौ मोजां मोनो लाइक कमेन्ट खालाम, मानोना जोंनि चेनेला 20K सौहैथारसिगोन, बेनिखायनो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम गोदानब्ला। एसेनोसै।